इउ पिपलनि सासे बिजाथि हिसाबै नैबे 37 नं धोनस्रि समस्तिनिफ्राय आं रुजुग्रा मुसाहारि बिजाथि लाइ दिनै गथायदों आरो बेवहाय आंजों लोगोसे समस्तिनिफ्राय हाजार हाजार भटार्स बिथांमोनाबो आंजों लोगोसे पार्टीनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गले गले माने हानजा सुरनानै बेवहाय नमिनेशन माने गथायनायाव फैदों बयबो आरो बेखौ नोजोर खालामनानै आं खुब गोजोननाय मोनदों। पार्टी मावथि दैदेनगिरि बिथांमोना जथेस्थिखिनि माने बोलो होदों जे नैबे 37 नं धोनस्रि समस्तिनिफ्राय फैबाय थानाय सेप्तेम्बर मासनि 22 तारिखआव जानो गोनां बे बिसायख'थि बेयाव देरहानायनि थाखाय 100% बिथांमोना दिनै खामानि मावगासिनो दं आरो लोगोसे भटार्सफोराबो दिनै खुब मोजां मोनदों इउ पिपल राजनिति हान्जानि थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन जे बेवहाय थांनाय 2020 मायथाइनि सिगाङाव जि असान्ति परिबेकनि गेजेराव थानो गोनां जादोंमोन बेयाव गासै 26टा जाथि भाखा भाखि माने रावारि मानसिफोरनि गेजेराव खौसेथि गैयामोन। दा जोङो बेवहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय नैबे इउ पिपल सरकारा बेवहाय सरकार खुंनाय लोगो लोगो बेखौ माने सान्ति परिबेकनि गेजेराव लाबोनो हादों आरो लोगोसे खौसेथि लाबोदों। गासैबो माने हारि माहारि गासै 26टा हारि माहारिफोर दं बिसोरनि गेजेरावबो दिनैहाय नैबे ओनसोलनि नागरिक हिसाबै जेबो माने गुबुन सानलायालासे बयबो खौसेयै दिनै रायजो जानो थाखाय मोनसे परिबेक मोनफिनदों बिनि थाखाय खुब गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जौगानाय खामानिफ्राबो फारि फारि बेवहाय गोबां रोखोमनि जौगानाय जादों। दा बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव नैबे ओनसोलनिफ्राय गासै रायजो राजायानो बेयाव भट होनो थाखाय माने गोसो गुदुं जानानै दं। लोगोसे बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय दिनै प्रथमबारनि थाखाय गहपुरनिफ्राय 15,000 भटार्सआ जोंहा बेवहाय दाजाबदेरदों। फ्राय माने ट्राइबेल भटआनो गोजा बर' भटआनो गोजा आरो बिथिं माने दरंनिफ्राय 2800 भट 2800 भटआ दिनै बेवहाय दाजाबदेरदों। बिथांमोनाबो बिटिआरआव हाबनायखाय जिहेतु दिनै बे बिटिआर माने सुक्तिखौ इउ पिपल दानो दिनै मावफुंदों आरो माखासे थानाय आद्रा थानाय खामानिफोरखौबो मावफुंनो थाखाय दिनै आखायाव लादों। बिनि थाखाय खुब मोजां मोनदों आरो हा हुनि जि गोबाव समनि जि समयसामोन भिजिआरनि माने हानि जि समयसामोन बेफोरखौबो नैबे माने बिटिआर सरकार एबा इउ पिपल सरकारा जानाय लोगो लोगो बे हा हुनि समयसाखौ दिनै फारि फारि मावना होनायखौ नुनानै गोबां रायजो राजाफ्रानो बे इउ पिपल दलखौनो बा पार्टीखौनो फिन आरोबाव प्रमद बर'नि दैदेननायाव सरकार लाबोफिननांगौ बिनि थाखाय दिनै बयबो माने देरहानायनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो बेखौ नोजोर खालामनानै जोङो दिनै निश्चित जानो हादों जे फैबाय थानाय माने बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय माने इउ पिपल राजनिति हान्जायानो फिन आरोबाव नैथि खेबनि थाखाय सरकार सालायनो थांगासिनो दं बेखौ जों दिनै रोखायै जोङो फोरमायनो हायो। थांनाय खेबाव बिथाङाबो नोंथांनि माने थांनाय 2020 मायथाइयाव जेला जोङो इलेक्सन माने फोसावजेननाया जादोंमोन कड अफ कन्डाक्ट जाबायमोन खिन्थु 10 दिननि उनावहायनो बेवहाय दुखु गोनां दुलाराय बुहुमनाङैनो जे COVID-19 जादोंमोन बे COVID-19 जानायनि थाखाय जोङो जेराव नोङो 20 दिन 25 दिननि गेजेराव माने बे इलेक्सना जानो गोनांमोन नाथाय जोङो 10.5 माह इलेक्सन गेलेनो गोनां जाबाय आरो इउ पिपल राजनिति हान्जा हिसाबै बेवहाय गोदानथारमोन जेबो माने पार्टीनि जि स्ट्राक्चारफोर बे गैयामोन प्राइमारि कमिटि बुथ कमिटि जों बेफोरखौ दानो हायाखैमोन ओंखायनो जों एसे फासयना थानो गोनां जाबाय नाथाय बिपिएफआ 17 बोसोर सासन खालामनायनि मोनसे बिसोर सरकारनि दाथायफोर दंखायोमोन बेवहाय बुथ कमिटि लोगोसे प्राइमारि कमिटि आरो गोबां बेनिफिसियारिबो दं मेम्बार चेयारमेनफोरबो दंखायोमोन दा ओंखायनो बिथांमोननि थाखाय देरहानाया थांनाय बाराव एसे नैबे 37 नं धोनस्रियाव एसे गोरलै जादोंमोन नाथाय एबार इउ पिपल हान्जा हिसाबै नैबे 5 बोसोराव आं गावनो TLCC हिसाबै आरो 13टा BCDC दङ जोंनि बे धोनस्रि समस्तियाव 13टा BCDCयावबो जोंनि मेम्बार चेयारमेन लोगोसे गोबां बेनिफिसियारिसफोर दिनै फैबाय गोबां माने शिक्षा अनुष्ठानफोर बेयाव डेभेलप जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि केम्पासाबो बेयाव जाबाय मडेल कलेज जादों अडिट'रियाम जादों बहाबा लामा जादों मठ मन्दिर मस्जिदफ्राव दिनै गोबां रोखोमनि माने जौगानायनि खामानिया जादों आरो बेखौ बयबो रायजो राजानि फ्रानो बेखौ अनसायदों आरो बयबो फिन आरोबाव माने सरकार जानांगौ बिनि थाखाय आरो एबार माने नैबे बिसायख'थियाव
माने इउ पि पि एल हान्जानिफ्राय आंखौनो बिजाथि हिसाबै फसंनायाव गोबां रायजो राजाफ्रानो गोजोननाय मोन्दों, रंजानाय मोन्दों। ओंखायनो दिनै बे नमिनेसन माने फाइल खालामनाय समाव फाइलिं खालामनाय समाव गाव गावनो बयबो ओंखारबोदों आरो बेखौ नायनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो इउ पि पि एलआनो नैबे 36 धनसित समस्तिनिफ्रायबो देरहागोनना दिनै जों रोखा होननानै जों दिनै फोरमायनो हायो।